खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं जोंसार बर' दिनैनि गाहाय रादाबाव दं। बर' थुनलाइ आफादा थांनाय 60 बोसोरनिफ्रायनो बर' हारिखौ दैदेनबोदों बुंदों प्रमद बर'। मोनबा गेरान्टि होना भट बिनाय महाजननि बिजाथिफोरानो गेरान्टि गैया। आसामाव कर'ना भेक्सिन आंखाल जायाखै बुंदों गिबि मन्थ्रि। प्रियंका गान्धीआ CBSनि 10 आरो 12 थाखोनि आनजादखौ फावसायनो खावलायदों। टाटा टीनि गाहाय अपारेटिं मावख'आ आसामावनो थागोन। उत्तर प्रदेशआव 30 एप्रिलसिम स्कुल कलेज बन्द। उरिष्यानि नाभसादनि फरायसाफ्रा नासानि आर्टेमिस मिशन 2024 नि थाखाय थाम थिम। दिल्लीनि देहा फाहामसालिफोराव एमनि आंखाल जायोब्ला फिन लकडाउन फोसावगोन। चेन्नाइ सुपार किंग्सआ जेननायनि उनावबो फिन मोनसे दुखुनांथाव। किरुन खेरनि देहायाव ब्लाड केन्सार। BAFTA 2021 बाफ्टा एवार्ड खुंथायाव इरफान खान आरो ऋषि कापुरखौ मान बावदों। दानिया आबुं रादाब। बाक्सा जिल्लानि तामुलपुराव साननैनि हाबाफारिजों खुंनाय मिरु बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुम्माया रबिबारखालि माखासे जेंना जेंगोनानि गेजेरजों जोबलांबाय। बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलाव बाहागो लानानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि बर' थुनलाइ आफादआ बर' हारिनि मोनसे माहारियारि आफाद। बर' थुनलाइ आफादा हारिनि थाखाय मावनाय दांनाया बर' हारियाव अरायबो गोसोखांजाथाव। बेजों लोगोसेनो बारग' NDFBनि गायसनगिरि आफादगिरि आरो बिटिआर गोरोबथानि सासे सागनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय NDFBनि गासैबो सोद्रोमाफोरखौ बिटिआर गोरोबथा बायदियै जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै प्रमद बर'आ सोरखारखौ खावलायो। बबेखानि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायनि बेलायाव सोरखारा माखासे लिगेल प्रसिडिउरनि बाथ्रा बुंगासिनो दं आरो बेनि थाखाय 4 स्पेसियेल कर्ट बानायनानै नायबिजिरनो सोरखारा खोथा होदों आरो बिसायख'थि मडेल कड अफ कन्डाक्ट जोबनाय उनावनो बे खामानिखौ जागायनो सोरखारखौ नायबिजिरगोन होननानैबो प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव रोखायै फोरमायथियो। ओरैहाय आथिखालनि आसामनि राजखान्थियाव हटस्टेन्डिंनि दुंहाव थासारि सोलिफुनायनि सायाव बानबुंथि होनानै प्रमद बर'आ बुंदों दि बिजेपि मित्रजोटआनो मेजिक नाम्बारनिख्रुइ बांसिन मासि मोनना आसामाव सोरखार दागोन। बिनिखायनो रावबो हटस्टेन्डिंनि गिनानै दुबाइयाव थांनो गोनांथि गैया। बबेखानि जायफोर बिजाथिया आसामाव बिसायख'थि गेलेदों बिसोर आसामावनो थानानै राजखान्थि खालामनो थाखायबो प्रमद बर'आ महाजोननि दैदेनगिरिफोरखौ खावलायो। बिसायख'थिनि समाव आसामनि रायजो राजाफोरनो मोनबा गाहाय गेरान्टि होनानै भट बिनाय कंग्रेस UDF BPF आरो माखासे हेंथा दोलोनि महाजोननि गेजेरावनो फोथायलायनाय गैया। बिनिखायनो UDF आरो BPFनि बिजाथिफोरखौ महाजोन नागारजानो गिदों कंग्रेसआ आरो रैखाथि गोनां जायगा नागिरनानै आसामनि बाहेराव दैथायहरनो गोनां जादों। नाथाय बिजेपिआ हर्स ट्रेडिं खालामनो गोनांथि गैया होननानै गले गले दाबि खालामदों बिजेपि मित्रजोटनि दैदेनगिरिफ्रा। मख'नो गोनांदि आसाम बिधानसभा बिसायख'थिनि भट साननो थाखाय गेजेराव गोलाव सम दंबावो। नाथाय दानिफ्रायनो हर्स ट्रेडिं आरो महाजोननि बाहागोआरि UDF आरो BPFनि बिजाथिफोरखौ आसामनि बाहेराव दैथायहरनाय थासारिया आसामनि राजखान्थिखौ दुंहावसिन खालामदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बदरुद्दिन आजमल दैदेननाय UDFनि बिजाथिफोरखौ थांनाय सुक्रुबारखालिनो राजस्थाननि राजथावनि जयपुरनि गंसे बेसेनगोसा रिसर्टआव दोनहैदों। बेबादिनो BPFनि सा 10 बिजाथिफोरजों लोगोसे बिटिसिनि सा 16 MCLAफोरखौबो कंग्रेसआ आसामनि बाहेराव दोनहैदों। बबेखानि BPFनि बिजाथिफोरा गिबियाव भारत हादरखौनो नागारनानै सिंगापुराव थांनो नागिरदोंमोन। नाथाय आथिखाल कर'ना भाइरासनि थासारिखौ नोजोर होनानै BPFनि सा 10 बिजाथिफोरजों लोगोसे सा 16 MCLAफोरखौ छत्तीसगढ़नि राजथावनि रायपुराव थानाय तारक हटेलाव दोनहैनो लाहार फाहार खालामदों। मख'नो गोनांदि बिजेपिआ महाजोननि बाहागोआरि UDF आरो BPFनि बिजाथिफोरनि सायाव हर्स ट्रेडिं खालामनो हागौ होनना सन्देह खालामनानै कंग्रेसआ बे आदबखौ बाहायदों।
आसामाव कर'ना भेक्सिन आंखाल जायाखै। दाबो आसामाव थोजासे कर'ना भेक्सिन दं होननानै खौरांगिरि मेलाव फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ। मख'नो गोनांदि आसामावबो कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया फिन गिख्रंथाव महर लाफिननाय समावनो आसामाव कर'ना भेक्सिननि आंखाल जादों होननानै खौरां ओंखारदोंमोन। नाथाय गिबि मन्थ्रिया बे बांसावनाय खौरांखौ नेवसिगारो आरो आसामाव दासिम कर'ना भेक्सिननि आंखाल जायाखै होननानै फोसावो आरो बयबो भेक्सिन लाना कर'नानि हेंथायै जुजिनायाव सोरखारखौ मदद होनो थाखाय खावलायो। बबेखानि आसामाव फिन लकडाउन जानाय नङा। नाथाय गोनांथार जायोब्ला ओनसोल लायै ओनसोल कन्टेइनमेन्ट जन फोसावगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया रोखायै फोसावो। बेजों लोगोसेनो फैबाय थानाय बैसागो फोरबोआव सोरखारा फोसावनाय कर'ना भाइरासनि गाइडलाइनफोरखौ फालिनायजों लोगोसे मास्क गाननो आरो सुबुं जाथायखौ मानिनानै सोलिनो थाखायबो गिबि मन्थ्रिया रायजो राजाफोरखौ खावलायो। आथिखालनि गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थासारिखौ नोजोर होनानै 2021 मायथाइनि CBSE 10 आरो 12 थाखोनि आनजादखौ फावसायनो थाखाय दाबि खालामदों कंग्रेसनि दैदेनगिरि प्रियंका गान्धी वाड्राया। मिथिनो हानाय बायदिब्ला CBSEनि 10 आरो 12 थाखोनि आनजाद खुंनायनि बेलायाव फिन सानफिननो आरो फावसायनो थाखाय मिरु सोलोंथाइ मन्थ्रि रमेश प'खरियाल निशांकनो प्रियंका गान्धीआ गांसे लाइजाम लिरहरना खावलायो। बबेखानि फरायसाफोरनि रैखाथिखौ नोजोर होयोब्ला बे समाव आनजाद खुंनाया जाथावना नङा। बे गिख्रंनाया फरायसाफोरनि थाखायल' नङा, फोरोंगिरि आरो नखरनि सोद्रोमाफोरनि थाखायबो होननानै प्रियंका गान्धीआ मिरु सोलोंथाइ मन्थ्रिनो लिरहरनाय लाइजामाव रोखायै मख'दों। परेश बरुवा दैदेननाय आलफा उदां हुमखि होनायनि उनाव टाटा टीनि गाहाय अपारेटिं मावख'खौ गुवाहाटी नोगोरमायावनो फसंनो थांखि लाबाय। मिरु सोरखारजों जथुमनाय मेलनि गेजेरजों एमाग्लेमेटेड प्लेन्टेन्स प्राइभेट लिमिटेडआ टाटा टीनि गाहाय अपारेटिं मावख'खौ आसामावनो फसंनो थांखि लायो आरो बे खौरांखौ प्रेस बिबुंसारनि जोहै फोसावो। बबेखानि आसामनि खमैबो गं 50 साहा बागानाव थानाय रोजा रोजा साहा बागानिया मावफारिफोरनि सार्थआव बे बिथांखिखौ लादों होननानै एमाग्लेमेटेड प्लेन्टेन्स प्राइभेट लिमिटेडआ प्रेस बिबुंसाराव फोसावदों। मख'नो गोनांदि गुवाहाटी नोगोरमानि खृष्टान बस्तियाव टाटा टीनि गाहाय अपारेटिं मावख' फसंनायखौ लानानै गोबांथार दान्थे बिदान्थे जादोंमोन। नाथाय आलफा उदांआ गोख्रों हुमखि होनायनि उनाव गुवाहाटी नोगोरमायावनो फसंनो थाखाय कम्पानिया थांखि लानो गोनां जायो। उत्तर प्रदेशआव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया बांसिननिख्रुइ बांसिन जानो हमदों। सुलुङाव फोसावनाय बायदिब्ला राजथावनि लखनऊआव कर'नाजों गाग्लोबजानाया गाज्रिसिन जादों। सनिबार 10 एप्रिलनि कर'ना पजिटिभ मोननाया सा 4059 बिनिनो सा 23 नि जिउ खहा। बेबायदि थासारिखौ नायनानै उत्तर प्रदेश सरकारा 30 सान थामहिनबा 1 एप्रिलनिफ्राय 15 एप्रिलसिम होनाय बन्द'खौ बारायनानै 30 एप्रिलसिम थाखो 1 निफ्राय थाखो 12 सिम स्कुल कलेजखौ बन्द' फोसावफिनबाय। कटाकनि नवोमेश प्रसाद स्टुडेन्ट एस्ट्र'न'मि टीम गुसुङै नाभसातनि नासानि हिउमेन रोवार एक्सप्लरेन्स चेलेन्ज 2021 आव दिन्थिफुंनायनि थाखाय मोनसे रोवारखौ डिजाइन बानायदों। बे रोवार आर्टेमिस मिशनखौ 2024 अखाफोर मिशननि थाखाय डिजाइन खालामनाय जादों। बेवहाय गिबियाव सासे हिनजाव आरो हौवाखौ अखाफोराव दैथायहरनाय जागोन। बे रोवार मार्सनि ओंखारनाय खौरां आरो बायदि थासारिफोरनि जायगायावबो गिदिंनो हागोन। नाभसातनि बे हानजायाव गं 10 फरायसालिनि फरायसाफोर दं। नासाया बे आर्टेमिस मिशन 2024 आव गोदान आदबनि मददजों अखाफोराव ओरैबायदि संदांनो नागिरदों जायखौ माब्लाबाबो सानफेराखै। बिनि उनाव नासाया मंगल ग्रहआवबो बे रोखोमनि मिशन दैथायहरगोन होनना फोरमायदों। नासाया दायो बे आर्टेमिस मिशननि थाखाय नांथाबनानै दं आरो गोहोगोरा रकेट स्पेस लन्च सिस्टेमखौ बाहायगोन। दिल्लीयाव कर'ना भाइरास गाग्लोबनायनि थासारिया गाज्रिनिख्रुइ गाज्रिसिन थासारियाव बांगासिनो। मैया रबिबारखालि हादरनि राजथावनियाव गोदानै सा 10,000निबो गोबां रिपर्ट मोननाय जादों। दिल्लीनि गिबि मन्थ्रि केजरीवालआ बुङोदि कर'नाजों गाग्लोबजानायनि थासारि गोख्रों बांनाया साननो गोनां बाथ्रा होननानै। बिथाङा बुंबावदों दि जेब्ला देहा फाहामसालियाव एएमफोरनि आंखालनि जेंना नुजाथियो अब्ला लकडाउन फोसावनायनि थासारिया फैगोन। मोनथिबावनाय बायदिब्ला मैया रबिबारखालि दिल्लीनि सीएमआ प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों बुङोदि थांनाय 24 घन्टायाव सा 10,732 गोदानै कर'ना रिपर्ट मोननो हादों आरो आथिखालनि थासारिया साननो गोनां।
इन्डियान प्रिमियार लीगनि 14थि सिजनआव चेन्नाई सुपार किंग्सनि जागायजेन्नाया जोबोरैनो गाज्रिनो जोबनानै थाङो। चेन्नाई सुपार किंग्स दिल्ली केपिटेलनि आखायाव गिबि मेचआवनो जेननो गोनां जायो। बिनि उनावहाय खनथाम आईपीएल देरहासार हानजानि केप्तेन महेन्द्र सिंह धोनीनिसिम 12 लाख रां जुरिमाना फोनाङो। जाहोना बेनोदि महेन्द्र सिंह धोनीया थांनाय आईपीएल मेचआव थि समनि गेजेराव 20 अभार आबुं जायैनि थाखाय बे जुरिमानाखौ फोनांनाय जादों। आईपीएलआ बे खेबाव समखौ लानानै मोनसे थि नेम-खान्थि बानायदों। एमएस धोनीआ बे गिबि खेब गोरोन्थिनि थाखाय 12 लाख रांल' जुरिमाना होनांदों। सुलुंनिफ्राय मोनथिबावनाय जायो दि बे बाथ्राखौ आईपीएल खुंगिरिफ्रा रोखायै फोरमायखादोंमोन दि मिनिमाम रेट बाय रेट नेमखान्थिखौ नायनानै बिथांमोननि गिबि गोरोन्थिनि थाखाय बिथांमोन हानजानिसिम 12 लाख रां जुरिमाना फोनाङो। बलिउडनि आगु फावखुंग्रि दानि चन्डीगढ़ बीजेपीनि एमपी किरण खेरनि देहायाव मोनसे रोखोमनि गिथाव ब्लाड केन्सार एबा थैयाव थानाय मोनसे रोखोमनि केन्सार जादों जायनि मुङा माल्टिपल माइलोमा। बे बेरामखौ 2020 मायथाइनि 11 नबेम्बराव मोनसे जाथायनि जोहै मिथिनानै मोनो जाय समाव किरण खेरनि आखाइ बायनायनि थाखाय पस्ट ग्रेजुएट इनस्टिट्यूट अफ मेडिकेल एजुकेशन एन्ड रिसार्च सुंद'यै PGIMER आव टेस्ट खालामनायनि जोहै मिथिना मोनो। किरणनि बे बेरामा आगसि आखाइ आरो आगदा आखाइनि फाफ्लिसिम गोसारबायमोन। मिथिनानै मोननाय बायदिब्ला किरण खेरआ मुम्बाइनि कोकिलाबेन हस्पिटालाव नायजागासिनो दं आरो दायो बिनि सावस्रिया सिगांनिख्रुइ साबसिनाव फैबाय। बोसोरफ्रोमबो खुंजानाय सिनेमानि BAFTA थामहिनबा ब्रिटिश एकाडेमी अफ फिल्म एन्ड टेलिभिजन एवार्डआ गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो खुंगा 74थिखौ थांनाय सनिबार आरो रबिबारखालि खुंफुङो। बे खुंथायावनो थांनाय बोसोरनि 29 आरो 30 एप्रिलाव रुंसारि जानाय बलिउडनि सोद्रोम एक्टर इरफान खान आरो ऋषि कापुरनि मुङाव गोसोखांथि मान बावो। इरफानआ बलिउडनि अनगायैबो हलीवुडनि दा अमेजिं स्पाइडार-मेन लाइफ अफ पाइ, जुरासिक वर्ल्ड आरो इरफान न'आवबो खामानि मावखांबाय। आगु एक्टर ऋषि कापुरआबो माखासे बलिउडनि फिल्मआव खामानि मावखांबाय। इरफान खान आरो ऋषि कापुरखौ मान बावनायनि अनगायैबो एक्टर इयान होल्म, बारबरा विन्डसर आरो गोबां एक्टरफोरखौ मान बावनायजों लोगोसे ब्लेक पेन्थारनि सुपारस्टार रुंसारि चैडविक बोसमैनखौ मान बावनानै मान बावनाय हाबाफारिखौ फोजोबो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।